फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो मिनिखायरोनाय लाजि गुसुनाय रावफोराव मिथियो सिरि सिरियै नोङो नायहरनाय नोजोराव बुजियो खनसे खोन्थाबावदो मा सङामोन सबायजों दाउजों अनजालु नों आंनिनोखा हे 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 हा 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 ला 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 मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि अनसुला महर मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो मिनिखायरोनाय लाजि गुसुनाय रावफोराव मिथियो सिरि सिरियै नोङो नायहरनाय नोजोराव बुजियो गले गलेयै नोङो गेलेफैयो मिनिखैरो नों सना नंनाय नङैनि आंजों रायज्लायफैयो सिमाङावबो नों दाना अनजालु नों आंनिनोखा
बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया नोंखौबो गोसोआ गोजोनो नोंखौ नायै नायै बिखायाबो नोंजोंनो गोसोआ आंनि नोंजोंनो गोरबोआबो नोंजोंनो महराबो नोंजोंनो रजे गोसोनि गोरबोआ गोरबोनि गोरबोआ गोरबोनि खोथा बुंनो लिंहरो अराय सेराव मेगना मेगननि मेगन सिंनि खोथा फोरमायनो रजे लिंहरो अराय सेराव আমাৰ ধেমাজি চিমেণ্ট চাকৰিৰ পৰা ভণ্টিহঁত আহিছে স্মাৰ্ট ভণ্টিহঁত ইমান ধুনীয়া খানা বনাইছে এয়া মাটি দালি মুৰ্গী মাংস দিছে এয়া আকৌ ব্ৰইলাৰ মাংস এয়া আকৌ মচুৰ দালি এয়া জলকীয়া এয়া টেঙা ইমান মানে খানা আৰু মাছো দিছে ইমান ধুনীয়া লাগিছে মস্তি লাগিছে দে খাই ধুনীয়া লাগিছে খানা ধুনীয়া লাগিছে ধন্যবাদ দিছে गोरबोआ गोरबोनि खोथा बुंनो গোটেইকেইটা শালপতি আৰু আমাৰ লগত আছে দাদা বাজানী তেখেতো আমাৰ আত্মীয় আলহী আমি গোটেইকেইজনে মিলি ইয়াতে বহিছোঁ চাহ পানী আমি আপ্যায়ন কৰিলোঁ কিন্তু বড়োৰ তেখেতৰ কইনাজনীৰ আজি এইটো আমাৰ অসমীয়াত ভাত খোৱা বুলি কয় সেই অনুষ্ঠানত আমি উপস্থিত হৈ বৰ আনন্দিত হৈছোঁ আমি তোমালোকলৈ আমি আশীৰ্বাদ প্ৰদান কৰিছোঁ सानसे खोला